Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली ग्रेड 4 साख्रि बेंकआव दा नोंथांमोना फर्स्ट टाइम खोनादों जानांगौ ग्रेड 4 साख्रि मानोना फैथाराखैमोन। दा आंबो फर्स्ट टाइम मोनदों आपडेटखौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों जाहाथे जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो एप्लाइ खालामनो हागोन। गासै पस्टआ 500 दङ, 500 पस्ट दङ। डिटेल्सखौ जों नायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दासान्दि पन्चायत इलेक्सन जागासिनो दङ, बिनि थाखायनो गोदान साख्रि फैथ'वाखै। बे जोबनाय लोगो एबा 11 मेनि उनाव लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। देन बेनिफ्राय बिटिसिनि गोबां हेड कमेन्ट्स फैगासिनो दङ, दासिमबो साख्रि होनो हायाखै होननानै। मानोना बारा गोबाव टाइम गैला, बिटिसिआ 90 डेजनि गेजेरावनो बिथांमोना एग्जाम खालामनांगौ एबा साख्रि होनांगौ। नङाबा इलेक्सन फैगौना, इलेक्सना हमना ला जुदि सेप्तेम्बराव जायोबा आगस्टनि सिगां साख्रिखौथ' होखाथारनांगोन। दानि जोङो अफिसियेल साइटआव फैखाबाय आरो बे साख्रिया फैदों बेंक अफ बार'डानिफ्राय फैदों। अके, दा बेयाव नोंथांमोना फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन, बेनिफ्रायसो लगइन खालामनानै अनलाइन प्रसेसआव थांनो हागोन। मबाइलाव खालामनो गोसो दङबा नोंथांमोना बेखौहाय लेन्डस्केप मडआव खालामबानो जाबाय, रटेट खालामनानै होमबानो जागोन। अके, बेयाव आरो देन साबमिट खालामबानो नोंथांमोना मोनगोन। दानिया जोङो अफिसियेल नटिसखौ नायनोसै जे मा क्राइटेरिया लाखिदों। दा बे जाबाय अफिसियेल नटिस, बिनि लास्ट डेट 23 मेसिम थागोन, बेखौथ' जों मिन्थिखाबाय। दानिया नोंथांमोननि एग्जामा बबेयाव जागोन होनोबा एग्जामा नोंथांमोना बेनो जाबाय गुवाहाटियाव जागोन। आसामाव 7 पस्ट दङ, एसटिआव गैयाब्लाबो आनरिजार्भ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। माने गासै अल इन्डिया पस्टआसो 500 फैदों, अब्लाबो जायनाखि इन्टारेस्टेड दङ 10 पास खालामना दङबा अनलि 10 पास मिनिमाम, मेक्सिमाम खोथा गैया, मिनिमाम 10 पासआनो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। एन्ड बिनिफ्राय लकेल लेंगुवेज बड', एसामिस, बेंगलि नोंथांमोना रोंनाय जानांगोन। एन्ड बैसो नायोबा 18निफ्राय 26, बाट जोंनि एसटिआ 31 इयार्ससिम खालामनो हागोन। अके, 10 पास खालामबानो बे पस्टआव इलिजिबोल जागोन। एचएस पास एबा नोंथांमोना डिग्री पास खालामजोबनो हायो आरो बे पस्टनि नामा जाबाय अफिस एसिस्टेन्ट एबा पिअनआव। दानिया बेथनखौ नायोबा 37,815 दङ। दा नोंथांमोना बायदिसिना एड जाबाय थायो साख्रि मोनोबा बेखौ मिन्थिखागौ। बैसोआ 1 मे 2025खौ लानानै 18 इयार्सनिफ्राय 31 इयार्ससिम नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन जुदि गोसो दङबा। दानिया जों एग्जामनि सिलेबासखौ नायनोसै। अके, एग्जामनि सिलेबासखौ नायोबा नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगौ जागोन। बेनो जाबाय नै साबजेक्ट वाइज दंखाजोबो, साबजेक्ट वाइज टाइमिंबो दङ। नोंथांमोननिया इंलिसजों लिरनांगोन, बर'जों लिरनो मोननाय नङा, बाट एसामिसफोरा एसामिसजों लिरनो हागोन आरो। साबजेक्ट वाइज नायदो 100टा कुइसन, 100 मार्क्स नोंथांमोना बेयाव मोननो हादों। आरो बे जाबाय अनलाइन एग्जामसो जागोन, नोंथांमोना एसएससि बायदि एग्जामखौ होनांगोन। दा बेखौ जों मिन्थिबाय, लकेल लेंगुवेज होनोबा एसामिस, बेंगलि, बड'आ बेखौ रोंनाय जानांगोन आरो। अके, माने बेंकनि साख्रि नालाय डिल खालामनांगौ जायो कास्टमारफोरजों। दा बेनो नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ एप्लाइ खालामदो। नेक्स्टआव लोगो मोनगोन, नेक्स्टआव गोदान लेटेस्ट आपडेट भिडिअ फैगोन। आरो लोगोसे बिटिसिनि दासिम साख्रिनि सायाव जेबो आपडेट गैया। सर्सआव मोननाय बादिबाथ' खनसेनो ग्रेड 3, ग्रेड 4सो साख्रि होगोन होननाय खोनादों। बेनो जाबाय जुलाइ आगस्टफ्राव आरो। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ।